तो हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव बिग आपडेट आसाम पुलिस साइडा मेंटेनेन्स जागासिनो दङ बेनो जाबाय नोंथांमोननि रिजाल्टआ फैथारसिगोन दा बबे मोनसे रिजाल्टआ फैगोन बेखौ मिथिया बेनो जाबाय कमान्डो नङाब्ला एबिउबि कनस्टेबल नङाबा एसआई तो जायखिजाया मोनसे रिजाल्ट फैनायनि लामायाव फैगासिनो दङ बेनो जाबाय साइडखौहाय मेंटेनेन्स खालामदों बिथांमोना जे माबा मोनसे बेयाव इसारा हरदों जे रिजाल्ट फैनायनि लामायाव दा बेखायनो जों फैबा अफिसियेल साइडआव लोगोफोर बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा साइड इज आन्डार मेंटेनेन्स जागासिनो दङ जेब्ला एसएलपिआर बेयाव फैगोन नोंथांमोना अब्ला रिजाल्ट पर्टेलाव क्लिक खालामदो बेनिफ्राय लेटेस्ट आपडेटआ बेनो जे माबा मोनसे इसारा हरदों बेयाव जोंहा रिजाल्ट पर्टेलाव क्लिक खालामदो आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव नाय साइड इज आन्डार मेंटेनेन्स चेक युवर रिजाल्ट तो लोगोफोर रिजाल्ट फैनायनि लामायाव फैगासिनो दङ दा बे रिजाल्टआ बबे फैगोन बिनि सायाव मिथिया नाथाय लोगोफोर रिजाल्टआ फैनायनि चान्सआ दंसै कमान्डो नङाब्ला एबिउबि कनस्टेबल नङाबा एसआई काट अफ तो लोगोफोर बेखिनियानो लेटेस्ट आपडेट आसाम पुलिसनिफ्राय आं आसा खालामो लोगोफोर थाबैनो रिजाल्टआ फैथों दिनै नङाबा गाबोन समफोरनि गेजेराव फैथों मानोना बेयाव साइडआ मेंटेनेन्स खालामनाय लोगो लोगो रिजाल्टनि माखासे आपडेट फैयो जेला बे रिजाल्ट पर्टेलाव फैनाय लोगो लोगोनो जोंहा मोनखादों जेला लाइभ प्रुफ नोंथांमोना साइड इज आन्डार मेंटेनेन्स जागासिनो दङ दा बेखौ नायोब्ला नोंथांमोननि रिजाल्ट काट अफ नङाबा माखासे लिस्ट फैनायनि चान्सआ दङ जेराव आसाम पुलिसाव गोबां रिजाल्ट फैनांगौ दङ दा लोगोफोर काट अफ बेसेबां थांगोन दायो जेबो बुंनो हाथ'वा नाथाय काट अफआ एसेबां हाइ लेभेलाव थाङा जायखिजाया नोंथांमोना प्रेक्टिसखौ खालामबाय था जायफ्रानिखि आसाम पुलिस एसआईआव 40+ मोननो दङ अब्ला नोंथांमोना बेयाव चान्सआ दङ आरो लोगोसे कमान्डो साइकोमेट्रिक थाखाय नोंथांमोना रेडि जा आरो गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन साइकोमेट्रिक भिडिअ नांगौ होननानै आं नोंथांमोना लाना फैगासिनो दङ आरो सिगांनि माखासे होखांखाबाय नोंथांमोना बेखौ नायनानै एसे आइडिया लाग्रोदो तो बेनोसैमोन लोगोफोर बड' जब इनफो यूट्यूब चेनेलनिफ्राय लेटेस्ट आपडेट आसाम पुलिसनि साइडआ दायो मेंटेनेन्स जागासिनो दङ रिजाल्ट पर्टेला माबा मोनसे रिजाल्ट फैनानै बेयाव चान्सखौ मोनदोंबा इसाराखौ जों बेयाव नुनो मोनदों